10 ini nih, Hello guys, welcome back to my channel. राहा गैयिनि दिनै हरनि समावबो खोथिया फुनो गोनां जाबाय। बेखौ फुनो नागिरनाया बेटारि लाइट लाखाबाय। यो यो ए बिथाङा मालिक, खोथियानि मालिक बिथाङा। दुब्लियाव लाइट सोबाय नामा? दिनै सेकेन्ड टाइम हरनि समाव खोथिया फुनाया। सेकेन्ड टाइम जाबाय। माबा फुदोंलै। ओइ थांनाय बोसोराव फार्स्ट टाइम फुदोंमोन। सोरनाव? ओइ थंग्रि। लाइ लगायना। अ लाइ लादों। थिखांना होथिं। देखो। थिखांना होथिं बोनाय होनदों। चलो। 10 लाग्रा दा सोर होमब्ला। अ गालांनाया। आलि सासे नारदो। मालिका एसे खस्थ' खालामदो। दिनै फुरा सानसे फुबाय। माथि लामा मोनो सेरलायबा। दिनै खोथिया बेनो। नङाबा। खोथिया। थौ। हाफायनाय नङा। माबायानो बाल मा होनो मेथाइ। बेखिनि खाथियाव फुन रावखौबो लिदिया बे साइडजा नङाबा। हा हा। नङा मादा। थांगोन आं। नै खोथिया खोनादों। गेसें खिन्थु फुनो गाहामब्रा। थांगोन थांगोन। दे सुनथा। लगाओ। दे होदो। हाय गाइस। Iya. ए लावगा लावगा। ओइ हायो ना बायदो। थांसिगोन दिनै। लाइटखौ एसे गोजौ होनो औवा दानदों औवा मालिका गोलैबाय। नै लांगा बुलिबाय। सिजोबबाय सेस। गुलदुमोन मा जाखो? एसे गोजौ लागायबाय। स्रां स्रां नुबाय ने। थान्दा जाबायना। सानैया स्रां खालामजेनबाय। हालालै बुनो खिना र' आं बुनो हायाखै मोजां। गोसाखौनो बुनो हायाखै नै आखायाव बुंनानै बुङासै मोजां जाबाय गरम जाबासो। खोथिया फुनाया जोब्बाय। बेखौनो फुबाय आरो बारा गैला। जों थांनोसै। बेखौनो फुबाय। हरबो थौबाय। दा सानसे फुनो गोनांमोन फुला हरा बारा जाबाय। थांनोसै। नारबाय नै। नारबाय। चलो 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 चलते। नै बोरै उथिबाय। चलो ओइ ओइ। गबाय दे। नैबे जोंनि रायजोनि फुख्रि 8 बिगानि फुख्रि 8 बिगा 8 बिगा। 8 बिगानि फुख्रि एबार मिथिया। टटेल टटेल बोरै लाबोदो। ओइ सेन्देल र' आंनि सेन्देलखौ बावबोदोंमोन जेराव दोनदोंमोन आं। बबाव दोनदोंमोनलै र'। मोनबाय। लुबै थांनोसै। Hello guys. दुगैनोसै। लास्ट जोबनायनि। जोबनायनि जोब्बाय दिनै। टाइमा 10:30 जाबाय नामाथाय। जानांगौ। लाइट अफ खालामसै। 카메라। चलो। 10:12 जाबाय लोगोफोर, हरनि 10:12 PM। बे खोथिया मालिकनि न' सफैबाय, बेखौ दोनलांसै। मा होनो? दे होमबा दे। हासिगोनबा? होनोसै जों। थांनो हासिगोनबा? दोनहैनांगोन नामा? हा इखौ गिगोन नामा? गियाना? बाय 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 बाय, जोब्बाय। Good night. Good night. गाबोन नों हायोबा अखा गाबोन फुंनो। दे बिदिबा लोगोफोर, दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।